गान लाइसेन्स होनोबा नोंथाङा मा सानो? गान एबा फायार आर्म्सनि पारमिशन नोंथाङा मिथिगौ ना जोंनि भारत हादराव बबे मोनसे रायजो एबा स्टेटआव बयनिख्रुइबो बांसिन फायार आर्म्स एबा गान्सफोरनि लाइसेन्स लानाय मानसिफोर दं? उत्तर प्रदेशआ ओरैबायदि मोनसे स्टेट जेराव बयनिख्रुइबो बांसिन फायार आर्म्सनि लाइसेन्सल' नङा, नाथाय बे स्टेटनिफ्राय माखासे नोजोर होनानै सोलोंनो गोनां आयदाफोर दं। नायनो थाङोब्ला माखासे बिदिन्थिफोर दं, बेफोरनि गेजेरावनो जाहैबाय बे स्टेटआव बयनिख्रुइबो बांसिन एक्सप्रेसवेसफोर दं, टटेल 13 एक्सप्रेसवेस। बेजों लोगोसेयैनो गंबा इन्टारनेशनेल एयारपर्ट्सफोर दं। बुहुमनि गेजेरावनो बे उत्तर प्रदेश स्टेटआव बयनिख्रुइबो मानसिफोरनि ज' जानाय एबा गेदारिंखौ जों नुनो मोनो कुम्भ मेलायाव, जायखौ स्पेसनिफ्रायबो जों नुनो हायो। नेक्स्ट, सुगार केन आरो हुइट एबा गमनि हाइएस्ट प्रडाक्शनखौ जों नुनो मोनो उत्तर प्रदेश रायजोआव। आरो बेजों लोगोसे बयनिख्रुइबो बांसिन इन्डियानि प्राइम मिनिस्टारा उत्तर प्रदेश स्टेटनिफ्रायनो ओंखारदों। नोंथाङा जुदि बेफोरबायदि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजायो आरो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनो दाबाव। गोजोन्थों।